फरायसा आफादनि 58थि थान्दै जख'न्थाइ आरो बेनि जे जोंहा सम सान होखानाय बायदियै फैगौ 5, 6 आरो 7 टंला बे कलेजनि गेवलां फोथार, जेखौ जों सोलोंथाइ फोथार होननानै होदों, बे सोलोंथाइ फोथाराव बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय गासै बिथिंनि जिखिनि थाम थिम खालामनांगौ, जों बेखौ खालामगासिनो दङ। आरो बेयाव मोनसे स्ट्रं जोंहा बानजाय आफाद दानानै लानाय जादों। आंजों लोगोसे जोंनि बानजाय आफादनि चेयारमेन मानगोनां निपेन बर', टंला कलेजनि बिथाङा एसिसटेन्ट प्रफेसार, आरो लोगोसेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि दङ। बे सानथामनि हाबाफारिखौ खुंनो थाखाय बानजाय आफादा गासै बिथिंजों दा फुल फ्लेजेड मोनसे प्रिपेरेसन खालामगासिनो दङ। मिजिंथिदों बे हाबाफारिया मोजाङैनो मोजां आनान गसाइनि अननायाव जालांगोन। आरो लोगोसे गासै टंला ओनसोलजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि आरो गुबुन गुबुन जिल्लानि आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बिथांमोननि आशिरबादखौ मोनगोन। जोङो सारा आसामनिफ्राय गासै 3000नि बारा जोंनि डेलिगेट्स आरो अबजारभारफ्रा फैगोन, जेराव डेलिगेट हिसाबै डेलिगेटआव बाहागो लागोन, अबजारभार महरै जोंनि लिटारेरि कम्पिटिसन, जोंनि स्पर्टस कम्पिटिसन, जोंनि कालसारेल कम्पिटिसन आरो जोहोलाव बालिराम बर' भलिबल कम्पिटिसन, गायदे हेलेना काबादि कम्पिटिसन बायदिसिना कम्पिटिसनाव बिथांमोना बाहागो लागोन। दा गिबि हाबाफारि बायदियै फैगौ 5 फेब्रुवारि आरो साननैनि उनावनो जोंनि हाबाफारिया जानो थांगासिनो। मार्टियार महन्त रामसियारि जि मेइन गेट, बेखौ बेखेवनायनि उनावनो गासै जोंनि बे जुथुम्मानि गुबुन गुबुन जिखिनि हल दङ बा बेखेवनाय हाबाफारि बे जागोन। जोङो बे जुथुम्मायाव डेलिगेटजों लोगोसे मेन पेन्डेल, जेराव कालसारेल इभेन्ट बा प्रग्रामफ्रा जागोन, आरो एगजिबिसननिबो मोनसे हाबाफारि खालामदों। बेसेबांबा गिदिर मोनसे एगजिबिसन बेयाव थाम थिम खालामनाय जादों, जेराव बर'नि ट्रेडिसनेल न'खर आरो डिपार्टमेन्टेल स्टलफोर थागोन, बुक स्टल थागोन, बुक फेयार थागोन, गुबुन गुबुन बर'नि आरो गुबुन बायदिसिना जिखिनि मुवा बेसादनि मोनसे बेयाव ट्रेडिसनेल आरो कमार्सियेल मोननै लेभेलनि एगजिबिसननि स्टलफोरखौ बेयाव नुनो मोनगोन। आरो बयबो जाहाथे बाहागो लागोन आरो नायफैगोन। गुबैयै 5 तारिख खालि मुल दरजाखौ बेखेवनायनि उनाव जोंहा 2 बाजियाव रेजिस्ट्रेसन दङ डेलिगेट आरो अबजारभारनि। बेनि उनाव 5 बाजियाव गोजोन खौसेथि आरो गोरोबलायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, बिनि मोनसे लेम्प लाइटिं अफ लेम्प र' बे प्रग्राम बेलायाव जोङो आथिखालनि बिटिसिनि मानगोनां इएम रबिराम नार्जारि बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिटिसिनि आथिखालनि इएम लोमस्राव दैमारि बिथांखौ हांख्रायदों। लोगोसेनो आसामनि मन्त्रि मानगोनां चरन बर' बिथांखौबो जों हांख्रायदों। दा बेखायनो जोंनि इन्टारेस्टआ जाबाय, जों बयखौबो जगाजग खालामदों, बयखौबो कनसेन्ट लानो नाजादों। आरो जायफोरजों जगाजगा जादों, रायलायनाय जादों, जोंहा बिथांमोननि मुंखौ जोङो कनसेन्टनि गेजेरजों थिसननाय जादों। गोबांखौनो जों हांख्रायदोंमोनबाबो जोङो माखासेनिफ्राय जोङो कनसेन्टखौ मोननो हायाखै। बेखायनो जाय बिथांमोनखौ जगाजग खालामबाय, बिथांमोनखौ जोङो खुनु बेयाव पलिटिकेल माने बेबायदि परिबेस जोङो माने सानाखै बा लाबोनो नागिराखै। खोथाया जाहैबाय, जोङो बड'लेण्डनि बिटिआरनि मोननै आन्सलिक प्रधान दल बिपिएफ आरो इउपिपिएल बर' हारिनि सार्थआव सावरायलायनानै आवगायलांनायनि खोथाखौ जोङो सिगाङावबो बुंदों, दिनैबो बुंदों, उनावबो बुंगोन। आरो ज' ज' आवगायलांनो हायो नामा, बेखायनो जोङो आथिखालनि सरकारनि काउन्सिलनि जायफोर दैदेनगिरि, जायफोर इएम दङ, जायफोर आसाम सरकारनि मन्त्रि दङ, बिथांमोनखौबो जों जायगा बेयाव लाखिदों। आरो जायफोर बारग' बिथांमोननिफ्रायबो जों माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ लाखिदों। बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, प्राइमारि टिचार एस'सियेसननिफ्राय जों लाखिदों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय लाखिदों। दा बेखायनो कालेक्टिभ एफर्टजों रायजो राजानियाव प्रग्रामखौ नुनानै गोबां सोंलु थागोन। खिन्थु बानजाय आफादनिफ्राय, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जेसेबां हायो बयखौबो जगाजग खालामदों। जायखौ जगाजगाव मोनदों, जों बिथांमोनखौनो बे हिसाबै प्रग्रामनि फारिलाइयाव थिसनदों। थान्दै मेलाव स्पेसियेल माबाफोर सावरायनाय जागोन नामा? थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि एबसुनि जिखिनि इसु आरो एजेन्डा दङ, बर' माहारिनि आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि, बड'फानि जिखिनि सान्थौ आरो सानस्रि, बेखौ जोङो बिथा खालामनानै जोंनि संबिजितनि जिखिनि माने बेयाव क्लसफोर दङ, बेखौ जोङो बिथा खालामनानै माहारियाव गोनां जानाय जिखिनि जोंहा इसुस आरो एजेन्डासफोर दङ, बेखौ जों डिटेलै सावरायगोन। जिल्ला आफादफोरनिफ्राय गोबां माखासे डिसकासननि रिजलिउसन अलरेडि जोङो मोनबाय। जोंहा स्क्रुटिनि कमिटिया बेखौ स्र' खालामनानै दोनदों। बेखौ डिलिगेट हाउसाव जोङो एजेन्डा हिसाबै लांगोन आरो सेन्ट्रेल कमिटिया सेन्ट्रेल वर्किं कमिटियाव डिटेल डिसकास खालामगोन जे बबे बबे जातिय एजेन्डाखौ लानानै फैबाय थानाय समाव एबसुआ हाबा मावलांगोन। स्टेन्डिं रिजलिउसन दंखायो जे बर' गोजोन गोरोबथाखौ 100% मावफुंनांगौ, सिमा बारायनांगौ, समस्ति बारायनांगौ, मर अट'नमि, डाइरेक्ट फाइनान्सिं होनांगौ, बर' कसारि काउन्सिलनि पुर्नांग मर्जादा, कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसु, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, जोंनि जिखिनि इनफ्रास्ट्राकचार इनस्टिटिउसन गायसननाय, जोंनि जि टेट आनजाद खुंनायनिफ्राय लानानै स्कुलाव खालि जानानै थानाय, कलेजाव खालि जानानै थानाय भेकेन्ट पस्टफोरखौ फिलाप खालामनाय, बर' मिडियामनि जिखिनि दा एनरलमेन्ट खमायलांनाय, मार्जार खालामनो नागिरनाय, बे इसुफोरा दा जोंनि थाखाय माने प्रधान इसु। आरो हारिमु बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, सामाजिक बिथिङाव बड'फा Mission for Sustainable Change, Mission Quality Education, बेखौ जों बोरैहाय लांनो आरो गासै बर' माहारिनि कालेक्टिभ जिखिनि कम्प्रिहेन्सिभ जि जोंहा जौगानायनि जि खोथा दङ, बे बा गासै बाथ्राफोरखौ डेलिगेट थान्दै बिथांमोना रेज खालामगोन। स्टेन्डिं रिजलिउसन, डिस्ट्रिक्टनि रिजलिउसन लानानै जों आवगायलांगोन। जागोन। जे फेब्रुवारि बे सानाव गोजोननि थाखाय आरो जोंनि खौसेथि, अनलायनाय, बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे माने आलारि बाथि फोजोंनाय, केन्डेल लाइट जों हाबाफारि लादों। लोगोसे 6 बाजियाव जोंहा गिबि डेलिगेट सिटिङा जागोन आरो बे डेलिगेट सिटिंखौ बेखेवगोन जोंनि अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि आरो सिसि टुवानि चिफ कअर्डिनेटर आदित्य खाख्लारि मानगोनां बिथाङा। मोनाबिलियाव जोंहा कालसारेल कम्पिटिसननि बेखेवनाय दङ। 6 फेब्रुवारियाव जोंहा गुबैयै गोबां हाबाफारि दङ। फुंबिलिनि 7बाजि 30 मिनिटआव आर'जनि उनाव जोङो 8 बाजियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो फिरफिलाखौ बिरहोगोन, गासै जिल्ला आफादा बिरहोगोन। बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, मुंख्लंफोरनो जोङो बिबार बावनाय, लोगोसे गेदेमा सुबुंफोरनो बिबार बावनाय जों हाबाफारि लाखिदों। जोंहा लिटारेरि कम्पिटिसना बेखेवनाय जागोन आरो 10:30 बाजियाव जोंहा मोनसे स्पेसियेल फेलिसिटेसन प्रग्राम दङ, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय Central Talent Search Exam 2025 बिनि टप जायफोर टपार्स 9 आरो 10आव, बिथांमोनखौ जोङो बरायगोन। लोगोसे बावैसो पद्मश्रीजों बान्थाजों माने मान होजानाय जोंहा पद्मश्री जगेश दिउरि बिथांखौ जोङो मान बावगोन। 11 बाजियाव जोङो इयुथ कनक्लेभ लादों, लाइमोनफोरनि जुथुम। आरो बे इयुथ कनक्लेभआ गाहायै बादायलायनाय आनजाद आरो आथिखालनि जिखिनि मोनसे जुजिनां बिथिं, दानि जि मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो दङ, बेयाव जोंनि फरायसा फरायसुलिया माबायदि जुजिगोन आरो बे बेलायाव जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोङो माबायदि मोगा मोगि जानांगोन बा जोङो बेखौ बोरै एचिभ खालामगोन, बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे इयुथ कनक्लेभ लादों, जेराव 7000 स्टुडेन्टआ बाहागो लागोन, बिभिन्न कलेज, जोंहा स्कुलनि, इउनिभारसिटिनि, आरो 3000 जोंनि जायफोर डेलिगेट्स बिथांमोना बाहागो लागोन। टटेल 10,000 बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो नागिरदों। जों आलासि महरै बेखेवगिरि हिसाबै लिंदों बिटिआरनि आगुनि चिफ प्रमद बर' बिथांखौ। बिथाङा जिहेथु बड'फा मिसन सुपार 50नि फाउन्डारमोन, बे मोनसे कम्पिटिटिभ जि कचिंनि इनिसियेटिभनि, बेखायनो जों बिथांखौ हांख्रायदों। आरो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथाङा बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन। बेनिफ्राय बर'नि गिबि ब्रिगेडियार अन्जन कुमार बसुमतारी बिथाङा पाठानकटआव दङ दा, 29 आर्टिलारि ब्रिगेडनि बिथांखौ जों हांख्रायदों। अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि चिफ एडभाइजार डक्टर समुजल कुमार भट्टाचार्य, खारन आसुआबो मोनसे प्रग्राम फोसावदों आरो बिथांमोना इनिसियेटिभ लाबाय प्रत्याक्षा होननाय मोनसे सिभिल सार्भिस कचिंनि थाखाय दिल्लीयाव गावसोरनिफ्रायनो खरस खालामनानै दैथायहरदों। आरो नर्थ इस्टनि स्टुडेन्टनि थाखाय, आसामनि स्टुडेन्टनि थाखाय, माने स्टुडेन्टना ओरै नङा असमियाल', गुबुन गुबुन हारि माहारिनि जायफोर एसपाइरेन्ट बिथांमोनखौ बिथांमोना मदद होदों। बेखायनो जों बिथांखौ हांख्रायदों। जोंहा गोबां प्रिन्सिपालफ्रा बाहागो लागोन। 2:30आव जोङो get together meet of social and student organization जों लादों, जेराव 30थानिबो बारा जातीय संगठन आरो फरायसा आफादफोरनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि, दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। आरो बेयाव जोङो मोनसे टपिक लाखिदों जे जोंनि हारिमु, जोंनि राव आरो जोंनि ससियेल भेलुस बेखौ जोङो सास्टेइन पिस आरो हारमनि आरो भाइब्रेन्ट बिटिआर आरो आसाम जौगानायनि थाखाय जों माबायदिहै हाबा मावलांनो हायो, जोंनि कानेकसन, जोंनि रिलेसना मा जागोन। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन डक्टर समुद्र गुप्त काश्यप, नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर आरो आसामनि एडिजिपि स्पेसियेल ब्रान्सनि मानगोनां आइपिएस अफिसार श्री हिरेन चन्द्र नाथ बिथाङा स्पेसियेल गेस्ट हिसाबै बाहागो लागोन। गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियारि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव जथायै बयबो बाहागो लागोन। 7 तारिख फेब्रुवारियाव फुंबिलिनिफ्राय माराथन रेसनि हाबाफारि दङ। गुबुन गुबुन जोंहा कालसारेल कम्पिटिसन थागोन, लास्ट डेलिगेट सिटिं थागोन। बेनि उनाव 10:30 बाजियाव कालसारेल एक्सचेन्ज एन्ड डेमनस्ट्रेसन, गुबुन गुबुन हारि माहारिनि बेयाव मोसानाय दिन्थिफुंनाय आरो जों बेयाव माखासे स्पेसियेल गेस्ट, जोङो बेयाव बर'नि मुंदांखा माखासे जोंहा आर्टिस्टफोर, पपुलार आर्टिस्ट बिथांमोनखौ जों इनभाइट खालामदों। 12 बाजियाव जोंहा अपेन सेसन दङ, गुबै हाबाफारि। आरो बे गुबै हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन पद्मश्री प्रफेसार अनिल बर'। बिथाङा गुवाहाटि मुलुगसोलोंसालि फकलर रिसार्च डिपार्टमेन्टनि head of the department। Special invited guest महरै जों हांख्रायदों आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो गाहाय आलासि महरै मेघालयनि बारग' रायजो बेंगिरि मानगोनां रन्जित शेखर मोसाहारि बिथांखौ जोङो हांख्रायदों। बेयाव एपइन्टेड स्पिकार हिसाबै प्रफेसार रमेश चन्द्र भरद्वाज ना हारियाना मुलुगसोलोंसालिनि बिथाङा बारग' भाइस चेन्सेलर। डिस्टिंगुइस गेस्ट हिसाबै जोङो आसाम बिधानसभानि स्पिकार बिश्वजित दैमारि, मानगोनां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, अशक सिंगाल, चरन बर' बिथांमोना बाहागो लागोन। जोंहा गोबां जातीय दल संगठननि आफादगिरि, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, जोंनि प्राइमारि टिचार एस'सियेसन, जोंहा ट्राइबेल संघ, लोगोसेनो जोंनि गोबां एमपिसफोर दङ, बर'नि एमएलएस, गुबुन गुबुन हारि माहारिनि ट्राइबेल आफादफोरनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। मिजिंथिदों बे सानथामनि हाबाफारिया गाजा गोमजायै मोजाङैनो मोजां बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जाफुंसार महर मोनगोन। आरो आं गासै मेडियाखौबो खावलायगोन, जाहाथे पाब्लिसिटिनि बेलायाव बयबो जाहाथे जोंखौ मदद होयो। आं बेखिनिखौनो फोरमायनानै 5, 6, 7 बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जथुम्मानि जाफुंसारनाय आरो रायजो राजानि बाहागो लानाय, फरायसा फरायसुलिनि बाहागो लानाय, बाहागो लानानै मदद होफैनायनि फारसे आङो बयखौबो माने बेयाव जाहाथे जोंखौ गोसो गोथारै, गोसो गोरबोजों बाहागो लानानै मदद होफैयो, बिनि थाखाय आं गुरैयै खावलायबाय आरो जोंनि फारसेनिफ्राय बे गुरै जों आर'जखौ लाखिबाय। मिरुनि जिथु सोलोंथाइ मन्त्रि बिथांनि नामा बेयाव गोसारबाय थादोंमोन, नाथाय बेयाव नुनो मोननाय जाया। मानगोनां जोंनि भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानखौ जोङो हांख्रायदोंमोन। बिथांखौ जों लोगो हमदोंमोन पार्लियामेन्ट हाउसआव आरो टेलिफनिक जोङो कमिउनिकेसन खालामदों। बिथाङा फैनो थाखाय खोथा होदोंमोन, खिन्थु बाजेट सेसना जिहेथु 28 जानुवारिनिफ्राय जागायबाय, 13 फेब्रुवारिसो जोबगोन आरो मैया भारतनि जेनेरेल बाजेटखौ पार्लियामेन्टआव दाखिल खालामनाय जाबाय। दा बिनि सायाव डिबेट जागोन, आर्गुमेन्ट जागोन, आल'सना जागोन। बे गासै मेटारखौ नोजोर बोनानै बिथाङा। सेटारडेब्लाबो बिथाङा फैनो गोसो दङमोन आरो हायोबा समखौ फावसायनो थाखाय खावलायदोंमोन जे एसे फावसायनानै लायोबा बाजेट जोबोबा आं थांनो हागोन। खिन्थु 10 आरो 11, मेट्रिकआ 10, 11आ हायार सेकेण्डारि, जोंहा बे मोननै आसामनि मेइन एग्जाम थानायनि थाखाय जोंनि डेटखौ जों फावसायनायनि बे सम्भाबनाखौ जों नुवाखिसै। आरो जों बानजाय आफादजोंबो जों जगाजग खालामनायाव बे सम्भाबनाखौ जों नुवाखै, खारन कलेजआ बेयाव हायार सेकेण्डारिनि आनजाद जागोन आरो जेराव हाइ स्कुल, हायार सेकेण्डारि दं, बेयाव मेट्रिकनि आनजाद जागोन। बेखायनो जोङो बे डेटखौनो थिग खालामबाय। आरो बिथाङा फैनो गोसो दङमोन, जों बिथांखौ जेरैखि जायाबाबो लाबोनो हास्थायदोंमोन। बियो मोगथाङाव जाफुंसार महर मोनासै। उनाव बिथाङा बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों।